खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मुंदांखा देंखोगिरि अरुण चन्द्र नार्जारिनो बोसोरारि सुबुं 2024 बान्था फोसावदों इंखं वेलफेयार ससाइटिया। सार्जन हानसेआ आसुनि बिबान लाथ'नाय गाहाय नेहाथारि महरै सायख'जाबाय। डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय 3.0 खौ बेखेवबाय। काजलगावआव अरुणोदय 3.0 खौ बेखेवदों। बर'नि गिबिसिन सानसेयारि खौरांलाइ बडलेण्ड इंखंआ 21थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंदों। भालुकफं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सोलोंथायारि सांग्रांथि मेल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' हारिनि हारिमुआव गावनि मिलौदो देंखोजों रोजाबनानै बिहोमा होबोनाय मुंदांखा देंखो रोजाबगिरि आरो सोलोंथाइगिरि अरुण चन्द्र नार्जारिनो होनाय जागोन होननानै इंखं वेलफेयार ससाइटिया देग्लायनि 2024 मायथाइनि बोसोरनि सुबुं बान्थाखौ फोसावदों। बृहस्पतिबार खालि बिजनीआव रैमाली एकाडेमी बीएड कलेजनि अडिटोरियामाव खुंजानाय बर'नि गिबिसिन सानसेयारि बडलेण्ड इंखं खौरांलाइनि 21थि जोनोम सानाव इंखं वेलफेयार ससाइटिनि मासिगिरि राजेन बसुमतारिया बे खौरांखौ फोसावदों। मख'नो गोनांदि मुंदांखा देंखो रोजाबगिरि अरुण चन्द्र नार्जारिया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेन्दोंआव थानाय तुलसीबिल गामियाव 1957 मायथाइनि 22 नभेम्बराव दिगम्बर नार्जारि आरो साबित्री बाला नार्जारिनि नखराव जोनोम मोन्दोंमोन। बेनि उनाव उर्मिला नार्जारिजों जुलि जायो। सानै फिसाज्ला आरो सानै फिसाजोनि बिफा जानायजों लोगोसेनो तुलसीबिल गेजेर फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि महरै हाबा मावदोंमोन। अदेबानि उननि समाव गेजेर फरायसालिया तुलसीबिल गोजौ फरायसालिया एमालगेमेशन जानायनि उनाव एसिस्टेन्ट हेडमास्टार हिसाबै 2017 मायथाइयाव गेदेमा नार्जारिया आजिरा मोनो। बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारन आरो खोमसिनि लामायाव गेदेमानि देंखो बोनायफोरा बयनिबो गोसोखौ बोनो हादोंमोन। 1978 मायथाइयाव अल इन्डिया रेडिअ'आव देंखो रोजाबजेननायनिफ्राय जागायजेननानै गासै 100निबो बांसिन मेथाइ रोजाबदोंमोन गेदेमा अरुण चन्द्र नार्जारिया। मख'जाथावदि इंखं वेलफेयार ससाइटिया 2004 मायथाइयाव जोनोम जाजेननायनिफ्रायनो बोसोरफ्रामबो बोसोरारि सुबुं बान्थाखौ होबोदों। बे बान्थायाव नोगोद 25,000 रांनि चेक आरो मोनसे मेमेन्टजों लोगोसे गांसे मान बिलाइ थायो। सानसेयारि बडलेण्ड इंखं फोलेरनि मासिगिरि राजेन बसुमतारिया फोरमायदों दि सोलिफु बोसोरनि फैगौ डिसेम्बर दानाव बे बान्थाखौ मोनगिरि गेदेमानो गथायगोन होननानै मिथिहोदों। आसुनि बिबान लाथ'नाय गाहाय नेहाथारि महरै सायख'जाबाय सार्जन हानसेआ। शंकरज्योति बरुवाया बिबान एंगारनायनि उनाव सार्जन हानसेखौ आसुनि बिबान लाथ'नाय गाहाय नेहाथारि महरै थिसननाय जादों। मख'नो गोनांदि हिन्जावनि केलेंकारियाव गोग्लैनानै शंकरज्योति बरुवाया आसुनि गाहाय नेहाथारि मासि एंगारनायनि उनाव सार्जन हानसेखौ बिबान लाथ'नाय गाहाय नेहाथारि थिसनबाय। बुधबार खालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव थानाय आसुनि गाहाय मावख'आव खुंनाय आसुनि रायजोआरि मावफुं मेलाव सार्जन हानसेनो आसुनि बिबान लाथ'नाय गाहाय नेहाथारिनि बिबान गथायो। मख'नो गोनांदि कार्बि आलंनि ट्राइबेल लाइमोन सार्जन हानसेनो आसुनि गाहाय नेहाथारि मासि होनानै आसुआ आसामनि समाजारि जिउआव गासैबो हारि हारिसानि खौसे आरो गोरोबलायनाय थासारिखौ फोरमायदों। सार्जन हानसेआ आसुनि लोगो गाहाय नेहाथारि महरै बिबान रुजुनगासिनो दंखायोमोन। बेनिखायनो गाहाय नेहाथारि शंकरज्योति बरुवाया बिबान एंगारनायनि उनावनो बे बिबाना हानसेनि फाफ्लियाव गोग्लैदों। मख'नो गोनांदि आसुनि बोसोरसालिया जथुमा खुंनाय समसिम सार्जन हानसेआ आसुनि बिबान लाथ'नाय गाहाय नेहाथारि महरै सामलायगोन।
गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै रायजो सोरखारनि बेसेन गोसा बिथांखि अरुणोदय 3.0 खौ बेखेवबाय। रायजोनाङै दिनै अरुणोदय 3.0 खौ बेखेवदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फुंनि 11 रिंगायाव लक सेवा भवनाव अरुणोदय 3.0 बिथांखिखौ बेखेवदों। बे हाबाफारियाव गिबि मन्त्रिया बुंदों दि अरुणोदय बिथांखिया बयनिख्रुइबो देरसिन आरो बेसेन गोसासिन बिथांखि। रायजोनि मोन 18 बिथांखिफोरनि गेजेराव मोनसे जर'खा बिथांखि। बबेखानि अरुणोदय बिथांखियाव रायजोनि मोनफ्रोमबो बियाबाव 10,000 मुलाम्फागिरिफोरखौ सरजाबनाय जागोन। 37.2 लाख नखरफोरखौ अरुणोदय बिथांखियाव सरजाबनाय जागोन। अरुणोदय 3.0 बिथांखिनि थाखाय खमैबो 10 लाख आर'जलाइखौ सोरखारा आजावगोन। दानिफ्राय गोदानै 12.60 लाख नखरफोरा अरुणोदयनि रां मोननो हागोन। बबेखानि अरुणोदय बिथांखिनि सिगांनि मुलाम्फागिरिफोराबो फिन आर'जलाइ होफिननो नांगोन। अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरा रेशन कार्ड थाथारनांगोन। सोरखारि साख्रि एबा गारि थानाय नखरफोरा बे खाबुखौ मोननाय नङा। दुलाराय आसामजों लोगोसेनो दिनै चिरां जिल्लायावबो अरुणोदय 3.0 बिथांखि बेखेवदों। चिरां जिल्लानि सदर काजलगावआव दिनै जिल्ला खुंथाया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों अरुणोदय 3.0 बिथांखिखौ बेखेवदों। जिल्ला खुंथायनि बानजायनायाव दिनै चिरांनि सिडली विधानसभा बियाबाव अरुणोदय बिथांखि बेखेवदों। बे हाबाफारियाव कक्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमएलए सायखं बसुमतारी, जिल्ला बेंगिरि भि भास्कर रेड्डीजों लोगोसे मित्र दल इउपिपिएल, बिजेपि आरो एजेपिनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि काजलगावआव सप्तायारि हाथाइसालिनि सावराय नब्लाङाव खुंनाय हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनिफ्राय अरुणोदय 3.0 बिथांखिखौ अफिसियेलि फोसावदों। बबेखानि बे हाबाफारियाव सिडली विधानसभा बियाब बेन्दोंनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय माखासे आइजोफोराबो बाहागो लादोंमोन। बिजनीनि रैमाली एकाडेमी बिएड कलेजनि नब्लाङाव बर'नि गिबिसिन सानसेयारि खौरांलाइ सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि 21थि जोनोम सानखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनाय जायो। बृहस्पतिबारखालि फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायजेननानै गिबि गाहायालासि गागि लिरगिरि राखाव बसुमतारीनि आखाइजों आलारि बाथि फोजोंग्रोनाय जायो आरो बेनि उनाव माननि आलासि गागि लिरगिरि सोलोंथाइगिरि आसाम स्टेट टेक्सट बुक प्रडाक्शन कर्परेशननिफ्राय आज्रा मोननाय मावख'गिरि रत्नेश्वर नार्जारिनि आखाइजों केक हानाय जायो। हाबाफारि बायदियै गासैबो आलासिफोरखौ सिनायथि होनाय, रंजा बाजा मोसानाय, देंखो रोजाबनाय बायदि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै खुंफुंजायो। मख'नो गोनांदि 2004 मायथाइनि 19 सेप्तेम्बर खालारखालि बर' रावनि गिबि सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइया मोखां दिन्थिजेनदोंमोन। बिजनी सहरनि बड'लेण्ड इंखं पाब्लिकेशनाव बे गिबिसिन सानसेयारि खौरांलाइखौ सेबखांजेननाय जादोंमोन। सानसेयारि बड'लेण्ड इंखं नखरनि बिगोमा आरो गाहाय सामलायगिरि राजेन बसुमतारीया गावनो बे सानसेयारि सुजुगिरि बिबानखौ बानदोंमोन। आथिखालाव गासै सा 30 मावफारियाफोरा बे सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइजों नांजाबनानै दङ। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गागि लिरगिरि, सावरायगिरि आरो सोलोंथाइगिरि राखाव बसुमतारीया गावनि बिबुंथियाव बुंदों दि सानसे समाव बे सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि सायाव फरायसाफोरा फरायथौआरि एबा रिसार्च खालामगोन। माननि आलासि महरै बाहागो लानानै सोलोंथाइगिरि अमर सिंह ब्रह्मआ बुंदों दि आथिखालाव मेंनो रोङै सानसुमै राजेन बसुमतारीया सामलायनाय बे सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि 21थि जोनोम सानाव जायफोर बिएडनि फरायसाफोरा बाहागो लानो खाबु मोनदों बिसोरो गोबां बायजोआरि सोलोंथाइ लानो खाबु मोनदों।
मानोना गावबा गावनि केरियार दानायाव बेफोरबो मोनफा मोनफा बेसेन गोसा सोलोंथाइ आरो बेखौ बजबनांगौ। थामथियाव माननि आलासि महरै बाहागो लानानै सोलोंथाइगिरि रत्नेश्वर बसुमतारिया बुंदोंदि आथिखालाव बिजाब फरायनाय आरो खौरांलाइ फरायनाय हुदाया बर'फोरनि गेजेराव बाङाइनिफ्राय बाङाइसिन जालांनो हमदों। खायफाया गावबो फराया नाथाय गुबुन लिरनाय आरो फरायनायफोरखौबो बाजायोसो आरो सोंखारियो। ब्रैथियाव मासिगिरि राजेन बसुमतारिया बोसोरनि सुबुं महरै मुंदांखा देंखो रोजाबगिरि अरुण चन्द्र नार्जारिनि मुंखौ फोसावो आरो फैगौ डिसेम्बर दानाव बे बान्थाखौ गथायनाय जागोन होननानै मिथिहोयो। बे मेहेरगोनां हाबाफारियाव आलासि महरै बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी, बर'बाजार गोजौसिन गेजेर फरायसालिनि लेङाइ गोरायुं अरुण चन्द्र मोसाहारि, गागि लिरगिरि खोरोमसार बसुमतारी, रैमालि एकाडेमि बिएड कलेजनि गोरायुं डक्टर बिनन्द बर', दुलाराय बर' समाजनि लेङाइ आफादगिरि नुरसिं नार्जिनारि, हारिमु नेहाथारि मानिक ब्रह्म, सोलोंथाइगिरि आरो क'क्राझार जिल्ला बर' बैसोगोरा गौथुमनि रांगिरि शिबनाथ ब्रह्ममोनजों लोगोसेनो बिजनी प्रेस क्लाबनि गासै खौरांगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। गुन गोनां सोलोंथाइ जावरिखांनाय मिशनखौ बिथा खालामनानै पालुकफं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंदों। बे हाबाफारियाव हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' हारियाव सोलोंथाइखौ लानानै एबसुनि खामानि मावबाय थानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होथारनोबो बर' फरायसाफ्रा गुनगोनां सोलोंथाइखौ लाथारनांगोन होननानै बे मेलाव बाहागो लानाय फरायसाफोरखौ थांखिनानै खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।